मोदी जी के दृढ़ निश्चय और मोदी जी के मार्गदर्शन और हमारे प्रमोद जी के इनिशिएटिव के कारण आज ये समस्या शांत हो गई है और आने वाले अनेक सालों तक ये हमारा बोडो क्षेत्र विकास के रास्ते पर आगे चल पड़ेगा। सुबुंनि जौगानाय, बिटिआरनि जौगानाय, सोरगिदिं जेरावबो गोजोन आरो जौगानायल'। मानगोनां गाहाय मन्त्रि मुश्री नरेन्द्र मोदी, गेदेमा आरो मानगोनां नखर मन्त्रि मुश्री अमित शाह बिथांनि दैदेननायाव प्रमद बर'नि नाजानायाव बिटिआरआव गोजोन आरो जौगानाय फैदों। बिटिआरनि थागिरिफ्रानो बे गिदिर सोलायथायनि साखी जाबाय। गोग्गाथाव 3 बोसोर प्रमद बर' सरकारनि लुबैनाय बायदि बाथ्राखानाय बायदि खामानि। अनजाथाव बिटिआरनि थागिरिफ्रा सानफ्रोमबो गोजोन फालिगासिनो दं। प्रमद बर'नि सरकारा लाखिबाय गोजोन आरो जौगानायनि रादाय। मोनसे गोजोनथाव खौरां। क'क्राझार सहरनि जेडि र'डजों नांजाबनाय सुदेमपुरि गांजिमा बाजाराव थानाय आइ आफा मेडलाइफ बिएम हस्पिटालाव बेराम सोखानो हानायनि गोबां खाबु दं। आइ आफा मेडलाइफ बिएम हस्पिटालनि फेसिलिटिफोरानो जाबाय मेडिकेल लेबरेटरि, फार्मासि, पेडियाट्रिक्स, मेडिसिन, गाइनोल'जि, डेन्टेल, इउर'ल'जि, डेन्टेल एक्सरे, प्ले एरिया, एक्सरे, सन'ग्राफि, अटि, आइसिइउ, एनआइसिइउ एबा पिआइसिइउ आरो आइ आफा मेडलाइफ बिएम हस्पिटाला 24 घन्टा जेब्लाबो खुलायै थागोन। लांलाय लाबोलायनि एम्बुलेन्सआबो मोजाङै सार्भिस थागोन। ओनसोलनि सुबुंफोरा बेराम आजारफोरजों भुगिनानै थाना दंब्ला थाबैनो नोंथांनि देहाखौ फाहामथाय लानो क'क्राझार सहरनि सुदेमपुरि गांजिमा बाजाराव थानाय आइ आफा मेडलाइफ बिएम हस्पिटालाव गोख्रैनो फाहामथाय लाफैनो हागोन। आबुङै मिथिनो थाखाय 9101655430 एबा 8822688026 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।